बांलादेशआव गंसे बिरखं जाहाजाव अर खामदों। सुलुंनि बायदिब्ला बांलादेश अख्रां सान्थ्रिनि गंसे फोरोंथाय बिरखं जाहाजा सानजौफुनि समाव ढाकानि साहा उनतरा ओनसोलाव गंसे फरायसालिनि आवथायाव गोग्लैयो, जायनि जाहोनाव खमैबो सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। रौनिया हानजा आरो अर खोमोरग्रा बिफाननि सासे मावख'गिरिया बे फोरमायथिखौ होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बांलादेश अख्रां सान्थ्रिनि गंसे फोरोंथाय बिरखं जाहाजा सा ढाकानि माइलस्टोन स्कुल आरो फरायसालिमानि लांगोनायाव गोग्लैदोंमोन। बे गिख्रंथाव जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायनि रादाब मोननाय जादों, नाथाय गोबां गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरा जिउ खहा जाबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला गथ'साफोर आरो फोरोंगिरिफोरा फरायसालियाव दंमोन। बे जाथायाव गोबां फरायसालिनि गथ'फोरजों लोगोसे खमैबो 63 सुबुंफोरा जोखोम जादों। जाब्रबथायनि रादाब मोननाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हानजा आरो रौनिया हानजाफोरा जाथायथिलियाव सौहैयो। बिरखं जाहाजाव खामनाय अरखौ खोमोरनो नाजायो आरो जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों।